बे जोंहानि न' सेरावनो नैयाव थाइजौ बिफांखौ दानना दोनदोंमोन ओमफ्राय बेवहाय गोबां मैखुन रज'दों बेखौ जायो ओमफ्राय जोंहा जाखांबायबो आरोना नोंथांमोननो दिन्थिनाय जायाखैमोन खेबब्रै खेबबासो जानाय जाबाय ओमफ्राय दाबो रज'बावदों नै ओंखारगासिनो दं सिङावबो दं नै मैखुन माखाया नै बेफोर फिसा फिसा रज'गासिनो बे नङा बे मोनसे नङा बेफोरो नङा सेवलांबाय नै बेफोरो नङा आरो बेफोरो जाजाया